थांनो सानदोंमोन दिनै सानदे बाजारावहाय माथो ओंखारनो हाला बिदिजों बोरै जाबावनो निउसावसो नुदोंमोन आङो बोथोर बिगियान फोसावनाय 17 थारिखसिम दङ अखाया आयौ बिदिब्लाथ' न'आवनो थाबाय थानांगोन माथो जेरावबो ओंखारलांनो हानाय नङा। अखा हागासिनो दं नै सारमोन। दाख्लै एसे बेरायहैदोंमोन डिमाकुसि थांनायमोन। ओमफ्राय दायो न'आव फैफिनलायबाय। दिनैथ' सानदे दिनैथ' हाथाय दंमोन थांनो नागिरदोंमोन आङो। ओमफ्राय दायो अखाया नै हागासिनो। अखायानो माने फुंनिफ्रायनो लागायगासिनो दिनै। हाथायावहाय एसे खरसा लायनांगौ दङ। हाथायाव आङो दिनै थांनि र' जोंनि बाजारखौ आङो दा भिडिअ खालामनानै नोंथांमोननो गाबोन देखायगोन आङो नाजानि र' भिडिअ खालामनो दिनै जागोन ना जाया। नोंथांमोना जोंनि बाजारखौ नायनो हागोन उइक्लि मार्केट माने सप्तायावहाय खनसे जायो सानदे बाजार। दिनै बेवहायनो माने बे सानदे बाजारावनो माने दिनै मैगं थाइगं बायदिसिना मुवा बेसादफोरखौ मोनो आरो बेवहायनो बायो। हाथायाथ' बारा गिदिर नङा सिगाङो बिराद गिदिरमोन बिराद फेमासमोन दायो माने दैफ्रा खुरखाजोबनानै माने ओइथिंजाय हाथाइसालियाव न' बानायला जोबनाय जाबायना। हाथाया सेबलांगासिनो दं नाजानि आं देखायनो र' देखायना बेसेबां माने देखायनो हायो दाथ' न'निफ्रायनो ओंखारथ'नो हायाखै सारमोन न'आवनो दं। अखा हागासिनो। अखा हागासिनो सारमोन। नायनो हागोन नै अखा हागासिनो नोंथांमोना अखा गैया गैया माइ गायनो हाया हाया होनबाय थादोंमोन ना अखाया नै बारासो जालाय लांसिगोन र' साननैसो बिदि हाबाय थाबावोब्ला नोंथांमोना माइखौनो गायनोसो हानाय नंबावला अखाजों अखायानो दैया लोमजोबगोनसो। थ' अखायानो बिराद दिस्टार्ब खालामबायना जारला खालामथारबाय। न'निफ्रायबो जेरावबो थांनो हाया। न'आवहायनो थाबाय थानो गोनां जादों। आं दा नैबे लाइफखौ अख्राङावनो बानायगासिनो दं। दाबो हागासिनो अखाया। मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामदो सारमोन। सेयार खालामना होदो। एकदम अखायानो नै फख्रिया उसिसिगोनलाय आंना फख्रिया नायनो हागोन र' सारमोन। नै फख्रियाव उसिसिगोनलाय उसिबायानो नै। बिदि आरो दा हाबाय थाबावनांगौब्लाथ' बे फख्रियाव उसिजोबगोन। लागायगासिनो अखाया। जि जोमखौनो सुनोनो मोनाखै गांसेखौनो गानबाय थानो गोनां जादों। जि जोमबो सुनो मोनला। गांसेखौनो लागायबाय थानांगौ जादों गाननाया गोदानबो बायनो हायाना। नोंथांमोना आंखौ नैदि बे गस्ला गोसोमाव बांसिन नुयोना सारमोन आंना नैदि गस्ला गोसोमा माने गांथाम गांब्रै दंहा नैदि गस्ला गोसोमा नोंथांमोना गांसेखौनो नुबाय थायो जानांगौ गांसेखौनो गानबाय थायो जानांगौ खिन्थु आं गोसोमखौ गाननो बिराद मोजां मोनो आंनि फेभरेट बेनिखायनो आं गांब्रैसो दंखायो आंनाव बायनानै दोनखानाय सोलाय सोलाय गानबाय थायो आङो। मोजांना सारफोर खबरफ्रा मोजांब्ला कमेन्ट खालामदो। न'आवहायनो दं न'निफ्रायनो ओंखारलांनो हाला माथो सारमोन अखाया एकदम हागासिनो दं। मबाइलाबो सिजोबबाय नै। आसा खालामो साफ्रोमखौबो दिनैनि बे देवबार समाव आंनि नैबे लाइफआवहाय जयेन जादों नायदों नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर।
गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर जासिहरबाय। आरो गोदानब्लाथाय मोखां नायनांला सारमोन, साबसक्राइब खालामनानै खावलाजोबना लादोलाय। नोंथांमोननि थाखाय मोजां मोजां भिडिअ कन्टेन्ट नोंथांमोना नुनो मोनबाय थागोन नैबे ब्लग चेनेलाव, आंना ब्लग नैबे सायखंदि ब्लगआव। माथो खालामनो सारमोन, अखा बोथोर अखा हाबाय थानायनि थाखायनो माने ओंखारलांनो हायाखै। दाख्लैबो थांदोंमोन आङो, डिमाकुसि थांदोंमोन, टंला थांदोंमोन। बिनिफ्राय आङो भुटानाव बेरायहैनो सानदोंमोन, माने थाबोगौमोन आरो साननैसो, ओमफ्राय अखायानो बिराद हाबाय थादोंना, बेनिखायनो बेयावहायबो बेनो एखे अखायानो अखा। माथो खालामनो फैफिनबाय आङो। अखा बोथोरा नैबे अखाया एसे हानायफ्रा खम जाब्लासो थांफिनसैलाय। एबारो बेलेग साइडजों थांगोन र'। मोजां भिडिअ कन्टेन्ट लाबोनो सानदोंमोन, मोजां मोजां जायगा देखायनो सानदोंमोन। अखानि थाखायनो हायादिया, अखायानो एकदम माने मानसिफोरखौ बिराद दिस्टार्ब खालामदों दा। सोरनिबाथ' दुब्लि माइ आबादफ्राव माने सानदुंजों माने गायनो हाया होनबाय थानाया बारासो जालाय लांसिगोन अखाया बिदि हाबाय थायोब्ला। माइ खोथियाखौनो नुनायसो नंला अखाया जुदि बेफोरबायदि कन्टिनिउ माने सप्तासेसो हाबावोब्ला। अखायाथ' दङ, खै थारिखसिमबा दङ, अखाखौथ' नायदोंमोन नालाय बेवहाय बोथोर बिगियाना फोसावनाय बायदिब्ला 17-18 थारिखसिम दं नामा अखाया। बे अखानि थाखायनो माने जेरावबो थांनो हायाखै, ओंखारलांनो हायाखै जानानै दं सारमोन। आसा खालामो सारमोन नोंथांमोनाबो साफ्रोमबो मोजाङै दं जानांगौ। आरो बिदि अखाफ्राव बारा ओंखारलाबायनाङा सारमोन, बिदि अखायाव माने लोमजायोब्ला बिराद गाज्रि जायो। गोदान अखाना गगा मोनो, लोमजानो बिराद चान्स थायो। साथा लाना ओंखारबानो जाबाय। आंनाथ' साथाबो गैया, बायनो हायाखै, ओंखायनो ओंखारलांनायानो जायाखै, न'आवनो दंबाय थायो दा। हाथायाव थांनो सानदोंमोन, अखाया नै बिदि हाबाय थाब्ला माबोरै थांबावनाय जानो। थांगोन थांनायालाय दा दसे थानानै। जोबोद उसुबिदायाव गोग्लैनानै दं सारमोन, अखानि थाखायनो न'फ्राबो दैया एकदम फुख्रि मोननै दं नालाय उसिजोबो, न'आव हाबफैजोबो। देग्लाय थाबावनोसै बिदिनो खस्थ' मस्थ' जेने थेने। फैगोन मेसेङाव माबा जायोब्लाथाय हाखौ एसे गोजौ खोखानानै लानोसै। थाथ'बावनोसै बिदिनो खैदिनसो। देग्लाय बे माबाखौ थाथ'बावनोसै, बिनिफ्राय उनावहाय खोनानै लानोसै। खोनानै एसे गोजौ खालामनानै न'खौहाय एसे बेलेग साइडजों बानायनोसै। उफाय गैया जाना दं दा, आरो अखा बोथोरना सिफायनोबो हाया बानायनोबो हाया। पाक्कायाबो गावलांजोब्बाय बे फुख्रिनि दैनि थाखायनो। जिबौफ्राथ' मानखोफैलाबाय थायो। ओरैबायदि खस्थ', ओंखायनो फुख्रि जिं दैमा जिङाव थानो हालालै सारमोन। ओइथिंजायथ' आंना बारनायमोन ना न'आ, दैमाया दै मा दंमोन, फिसासामोन दैमाया, एकदम देरनानै खुरजोब्बाय सबाइ दैया दा। इथिंजायनिखौ बरबाद खालामजोब्बाय, खुरनानै लांजोब्बाय। बेयावबो दा फुख्रि खाथि मोननै बिराद खस्थ', बिराद दिस्टार्ब, फुख्रिया उसिलाजोबो। फुख्रिखौ आलि जावना हरनांगौ, गामिनि मानसिफ्राबो जोंहा गुरुत्थ'खौनो होला माथो, बोरै जाखो फुख्रिनि आलिखौ जावना हरनो। सानसे ओंखारना जावब्लानो जायो, होमबानो दैया थाङो। बिराद खस्थ' मोनदों, जा फुख्रि दं बेसो मिथियोना सारमोन। गोरानाव थाग्राया बहा मोनथिनो, टाउनाव थाग्रा मानसिया गामिनि खोथाखौ बहा मोनथिनो ना। आरो जों गामियाव थाग्रा मानसिया टाउननि खोथाखौ मा मोनथिनो। गोबां खस्थ', माने गोबां फाराग थायो। टाउननि आलादा जायो, टाउननि नेम निथिया गामिनिया आलादा जायो। खिन्थु आंनिया गामियानो बेस्ट, गामियावनो जोङो गावजों गाव थांलायो फैलायो रायलायलायो। टाउना बिदि गैया, गावबागाव थांबाय बेफाराव बिजनेसाव, फैबाय न'आव थ्रोब जाबाय लोंबाय उन्दुबाय, सोरांलायबाय थांलायबाय। जोंनियाथ' बिदि नङाना, गामिया एकदम न' खाथि खाथि जाजोबो, थांलायो फैलायो, दुखु खस्थ' फोरमायलायो ज' ज'। सावरि बादालि, खामला हाजिरा मावलायो। टाउनावथ' बिदि गैया, गावबागाव बिजनेस दुमथेजोबना थाखायो, गावबागाव बिल्डिं। सोरांबाथाय थांदो बिजनेसाव, फैदो थाफैदोलाय, सोरांबाथाय थांदोलाय। जोंनाथ' बिदि नङाना, जोंना सावरि बादालि जालायो, गावजों गाव थांलायो फैलायो, बेफोरबायदि आरो जोंना गामियानो बेस्ट।
हारि एबा हारिमुवा गामियावसो थायोना सारमोन गामियावसो दङ टाउन सहरावहाय आरो गोबां मिक्स मानसिफोर थायो मिक्सार थायो गावबागाव जायो बेनिखायनो गामियाव मोनसेल' मानसि थायोना मोजां जायो गामियाव थांलायनाय फैलायो रायलायलायो सावरि बादालि ज' मै गामियानो बेस्ट बेनि थाखायनो गामिखौनो मोजां मोनो आङो। नोंथांमोना चेनेलखौ गोदानब्ला साबसक्राइब खालामनानै ला आरो हायोब्ला सेयार खालामनानै हो आरो फेसबुकखौ मोजां मोनोब्ला फल' खालाम गोदान भिडिअ फैदों सारमोन माथो नायथाराखै नोंथांमोना सारमोना मोजां मोनाखै नामा भिडिअ'फोरखौ नायनांगौलै सारमोन मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नायनानै कमेन्ट खालामनांगौ होमबासो नोंथांमोना कमेन्ट खालामब्लासो आङो बियो बिदि जानांगौ बियो बिदि जानांगौ मोनथिगोन ना आसा खालामो नोंथांमोननि अननायखौ मोनबाय थाथों होननानै मोनलांबाय थागोन होननानै मबाइला दै नांदोंलै स्क्रिमाव एकदम नै मायाबा थुफा लांजाबाय थादों नांदेरबाय थादों माने टाचआ मबाइलानो जाथारला आंना सारमोन गोदान लानोथ' हाथ'वा बेजोंनो सोलिबावनोसै बोसोरसेसो सोलिबावनोसै बिनि उनावहायसो मा जायो साननोसै र' साननैसो बोसोरसेसो सोलिबावनो र' बे मबाइलजोंनो अखाया एसे गारहांबाय गारनायालाय थांनो हासिगोन बाजाराव हाथायाव दिनैथ' सानदे सोर सोरनि जायगायाव हाथाय जायो खिथाहरलाय सारमोन कमेन्ट खालामनानै उइक्लि मार्केट माने सानदे बाजार गोबां जायगायावनो जायोना देवबारावहाय हाथाया बाजारा नोंथांमोना जोंनि जायगानि बाजारखौ नायनो लुबैदोंब्ला कमेन्ट खालामना खिथाहरलाय जोंनियाव साननै जायो समबारावबो जायो ओमफ्राय देवबारावबो जायो आरोना खाथियावनो नोंथांमोना जोंनि बे बाजारखौ नायनो लुबैदोंबा कमेन्ट खालामना खिथाहरलाय नोंथांमोना देखायनो नाजागोन आं गारहांबाय सारमोन अखाया एसे दे सारमोन साबसक्राइब खालामनानै एसे सापर्ट खालामलायदो नोंथांमोना जेब्लायबो नोंथांमोननि अननाय मोनबाय थागोन होननानै आसा खालामो बेनिखायनो एसे साबसक्राइबफोर खालामलायनानै चेनेलफोरखौ एसे दावगा होदो आगानसेफोर दावगा होदो सारमोन अखायानो नै मबाइला सिजोबबाय लाइन दं अखा हाबाबो माने लाइन दंना बेनिखायनो मोजां नाङो न'फ्राव टिभि नायनानै थाबाय थानो हायो मबाइल चार्जफोर गैयाब्लाबो जेबो सिन्था गैया माने लाइनानो दंबाय थाखायोना बार बारब्लासो माने लाइन फैयाना बार बारब्ला एसे उसुबिदा जायो माने लाइन साइन गैयाब्लासो उसुबिदा जायो न'आवबो थाबाय थानो बायो माने दाथ' लाइन दङ टिभि नायबाय थानो हायो टिभि बायदिसिना नायनानै मबाइल सबाइल चार्जफोरबो होनानै नायबाय थानो हायोना दा लाइन गैयाबासो उसुबिदा जायो दाथ' लाइनबो दं सिन्था गैया जोंनिथिं अखा सप्तासे हाब्लाबो सिन्था गैया लाइनाव थाबाय थाब्लानो जाबाय मानसिफ्रा जोंनाथ' दा ओरैबायदि माने मबाइलासो सनानि माने आंगो जाना दंना बेनिखायनो माने मबाइल दसे गैयाब्लानो मानसिफ्रा उसुखुथु मोनजोबो आरो बे फ्रि फायार गेलेग्रा फाग्ला सेंग्राफ्राथ' मबाइल गैयाबाथाय जाला बिसोरो थानो हाला उसुखुथु नागिरखावलाबाय थागोन मबाइलावहा चार्ज होनो मोनगोन अहा चार्ज होनो मोना मबाइल गैयाबाथाय आरो जोंनियाथ' नैबे स्टेसनावहाय ओरैबायदि ज' गेलेयोना फ्रि फायार सेंग्राफ्रा बेवहाय हटस्पट मोनोना मा होनो वाइफाइ लानानै गेलेयो सिगारेट बिरि सोबो सनमान होला रावखौबो गिदिर उन्दै बेवहायनो थायो आसा खालामो नोंथांमोनहाबो एसे गावनि खाथि खालानि गिदिर गोलावफोरखौ एसे सनमान होनो नाजा एसे मोजां लामायाव फैनो नाजा जोंनाथ' बे स्टेसनावहाय बिराद गिदिर गिदिर बेनार होनाय दंखायो आरो गारिखौ ओरैबायदि साखोलाङोना बेवहायथ' नै हगारोब्लाथ' दा आरो 25,000 बल्ट ना 25,000 बल्टआव जुदि माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला नोङो गावनि रिक्सा सोरनियाव थागोन गावनो जागोन बिनिखायनो माने लासै सालायलांनांगौ जों लामा दंखायो मनासुन्दरजों गिदिंलांनो हायोना आरो बेयाव इमान गिदिर गिदिर बेनार होनाय दं बे बेनारखौ बोखाजोबना गारबाय सोरबायदि मानसिया खालामो बिदिखौ बोखानानै गारनाङाना बिदि बेनारफोरखौ माबा मोनसे बेनार होनायखौ
ओरैजाय मोनसेथिं जायनानै बेनारा माने जिनानै फैफिनदों बेफोरो माने आंथ' फोथाया थैनानै फैफिनगोन होननायखौ थैनानै फैफिना जिउआ मोनसेल' बेनिखायनो नोंथांखौ खावलायो स्टेसन सायावहाय गारिखौहाय बारा गोसा सालायनाङा लासै सालाय इमान इम्परटेन्ट नङा नांगौ नों 1 मिनिट 2 मिनिट लेट जानानै नोङो मोनहै आधा घन्टाखौ नाया दा बायदियाव जुदि सोरबा बोरैबा गोलैना माबा मोनसे जायोब्ला बा रिक्सा गावनिनो जागोन ना बेनिखायनो आसा खालामो साफ्रोमबो नायै नायै आगान होब्लानो जाबाय जानला मानला माने जिउखौ आदैनि खालामनो नाङा गावनि जिउआ मोनसेल' समायना जोबोद समायना बेखौ आरो माब्लाबा मोनफिननो थाङा एसे बुजिलाय जायगानिथ' गैया बेयाव सेस बेलेगनि गोजा गामि ओरै बिथोरथिंजायनि बिदिनो बबेथिंबानो फैयो बेनिफ्राय बेवहाय नायदो आरो सालायनायफ्रा बिरि दुङा उराय होनायफ्रा मा खालामनो बुंबाथ' दाय जायोना दानि दिनाव उल्थासो जायो बिमा बिफाफ्रा आरो उल्थासो बुजियो बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ लाइकखौ बायसान्स नुबाय बायदोंब्ला नोंथांमोना गावनि जिउखौ नायनानै नोंथांमोना गारिफोरखौ लासै सालायब्लानो जाबाय स्टेसन सायावथ' दाथ' आर्थिं होजोबनाय दं दै स्टेसन सायाव गोलाव गोलाव आर्थिं बेखौथ' नाया जिबायदि सिबो खाल्थां गाबलांलायो दाथ' लाइन हगारथ'वाखै खोमा लाइन जुदि हगारनांगौब्ला बेवहाय आरो आर्थिं होनाय दङ माबा मोनसे जुदि रिपेयार जानांगौब्ला माबा मोनसे जायोब्ला बिनि रिक्सा सोरनाव जागोन गावनो जागोन गावनि जिउखौ गावनो खोमाना लानांगोन बेनिखायनो जायगानिफोरखौबो खावलायो लासै सालायब्लानो जाबाय आरो स्टेसनफ्राव थानानै बांद्राय गान्जा बिरि सिग्रेट सोबनायफोरखौ खमाय स्टेसनफ्राव थानाङा आंनिब्लाथ' स्टेसनाव मोनाब्लाथाय थानाङानो लकेल सेंग्राफ्रा ओरैनो बेखारनो न'फ्रावनो था फराय मोजां डिग्रि ला जोंफोर दा फरायाखैना जोंफोर दा माबायदि खस्थ' खालामनानै दङ दा जिबायदि ओरैबो खामानि मावनो नागिरो ओरैबो जाया ओरै मावनो नागिरो ओरैबो जाया माने जेरावबो साक्सेस जाया फरायनाय गैया नालाय बेनिखायनो खावलायो फरायनानै गावनि जिउखौ माबा मोनसे खालामलांनो नाजा साफ्रोमखौबो लाइमोनफोरखौ खावलायदों जोंनि जायगानियानो जा गुबुननियानो जा बे भिडिअखौ नायफ्लांबायदोंब्ला बे लाइभखौ नायदोंब्ला नोंथांमोनहा बुजिनानै ला जेब्लायबो जिउआ गावनि आंगो जिउखौ माब्लाबाबो मोनफिना बेनिखायनो नोंथांमोना जेब्लायबो नाय आगान हो मोजां लामायाव आगान हो नोंथांमोना मिथिखायो माथो गोबां लाइमोनफोरखौ नोंथांमोना बेलेग लाइमोन सेंग्राफोरखौ खोनायो नामा जोंनि बर'फोरखौसो खोनायो एक्सिडेन्ट जानानै थैनाय ओइयाव माबा जानानै थैनाय ओंखायनो साबधान नायै आगान सुरबानो जाबाय बेखौनो खावलायो लाइमोन नोंथांमोनखौ आरो जोंनि नैबे स्टेसनावहाय गारिफोरखौ सालायोब्ला लासै सालायब्लानो जाबाय इमान सिख'लायनानै सालायनाङा दे बुहुत मानसिफोरखौ बुंला हरबाय आंबो बुंनायालाय बुहुत मानसिफोरखौ नुदों एबाथ' आङो डाइरेक्ट केपसार खालामनानै भिडिअ खालामनानैसो हगारगोन आं नोंसोरखौ लासै सालायब्लानो जाबाय साफ्रोमनिबो जिउआ आंगो बिमा बिफायासो दुखु जायो नोंथ' माबा मोनसे जानानै थांगोन नोंनि दुखु दाहाया सोरनाव थालांगोन बिमा बिफानावसो थालांगोन बेनिखायनो आसा खालामो साफ्रोमबो मोजां लामायाव आगान सुरनाय जोंफोर गोदो गोदाय फरायदियाना दा बेसे खस्थ'आव दङ नुवाखै बेसे जारला ओरैबो जाया बेंगालर तामिलनाडु जोंफोर थांफेरैखायसो थाङाखै जायगायाव एसे एनै सोलिनो हानायखायसो नङाब्लाथ' माला खारनांसिगौमोन मा लांखावनो दाबो उफाय गैथाराबा थांनांगोन बेंगालर दिल्ली मुम्बाइ खामानि मावनो गोजाननि हाजोखौथ' समान नुहुरगोन थांब्लासो मोनहैगोन दा खस्थ'आ बेवहाय बिगुरा बेवहायसो सान्दुङाव लामहैनांगोन बेनिखायनो फरायनानै ला सारमोन लाइमोन सेंग्रा सार नोंथांमोन आरो फरायनायजों लोगोसे दामग्रा आगजुफोरखौ सोलोंनानै ला खाम दामनाय सिफुं दामनाय सोलोंनानै ला गोबां दामनाय देनायफोरखौ सोलोंनानै ला आरो आंनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामनानै ला गोदानब्ला मोजां मोनदोंब्ला सेयार खालामनानै हो लोगोफोरनोबो साबसक्राइब खालामनानै आंखौबो एसे आगानसे दावगा हो भिडिअ खालामनायाव आंखौबो मटिभेट खालाम आंखौबो एसे भिडिअ बानायनायफ्राव सापर्ट खालाम सारमोन एसे माने चेनेलखौ आगानसे दावगा हो साबसक्राइब खालामनानै ला नोंथांमोननि खोथा साबसक्राइब खालामा खिन्थु खालामाब्लाबो खालामनानै लादो नायनो मोजां मोनाब्लाबो नायदो आरो जोंनि जायगानि सारमोन नोंथांमोनहाबो जुदि मोजां मोनोब्ला साबसक्राइब खालामनानै लादो एसे आगानसे दावगा होदो आंखौबो एसे सापर्ट खालामदो आंबो नाजालांनि मोजां खामानि मावलांनो मोजां भिडिअ लाबोनो बे चेनेलावहाय सारमोन अखाया होलायबाय नै अखायाथ' बिदिनो सारमोन हाबाय थागोन नङाना अखाया बिदिनो अखायाथ' गारखाया आरो माबायावनो दंखायो 17 थारिखसिम बिदिनो अखा हाबाय थागोन होननानै आसा खालामो दे बे अखाजोंनो साफ्रोमनिबो माइ आबादफ्रा मोजां जागोन होननानै
बयनिबो दुब्लियाव दै जागोन, बयनिबो दुब्लियाव खेथि मावजागोन, बयनिबो खोथियाफोरा मोजां जागोन, बयनिबो माइया मोजां जागोन होननानै आसा खालामो। बेफोरबायदि अखाजों बे अखा हानाय समावनो हालेवनानै ला सारमोन, हालेवनानै दुब्लिफोरखौ एसे दैफोरखौ सोनानै लाखा, दै नालाफोर दङब्ला उनावहाय आरो अखा हागोन हाया गेरेन्टि गैया। नोंथांमोनाथ' नुखादोंमोन ना दाख्लै साननैसो सान्दुङा ओरैबायदि दुंदों, माने ओरैबायदि गोसा, एकदम माने दावदै एवनानै जालायनो हानाय जादोंमोन। बेनिखायनो बे अखा हाखानाय समावनो दै नालाफोर दङब्ला दै नालाफोरखौ दाननानै दुब्लिफोराव सोनानै लाखा सारमोन, उनावहाय जाहाथे सान्दुं दुङोब्लाबो दैया थानाय बायदि। आरो बिदि अखाखौ मोनबाय थायाना, गावबागाव समावसो हायो अखाया। दाबा खैदिनसो हागोन, नङाबा खाफाल हमनांगोन उनावहाय। दैफोरखौ दानो नालाफ्राव जमा खालामनानै सोनानै लाखा दुब्लिफोराव। खिन्थु बांद्राय दैब्लाबो जाया खोमा ना, गायजानाय नङा खोमा, नांगौ मथेखौ बानायनानै ला। बेखौनो आसा खालामो साफ्रोमनिबो माइ आबादा मोजां जागोन। मानो होनोब्ला जों आबाद मावनानै जाग्रा मानसि, खेथि मावनानै जाग्रा मानसि, खेथि मावनानैनो जोङो गावनि उदैखौ सुफुंग्रा मानसि, गोबां जोङो खेथि मावनानैनो गथ' गथाय फरायहोनाय, न'खरनि माने जानाय आदार जों खेथि मावनानैनो मोननाय जायोना, बेनिखायनो साफ्रोमनिबो खेथिया मोजां जागोन होनना आसा खालामबाय। आरो नोंथांमोनखौ खावलायबाय खेथि मावग्रा सारमोनखौबो चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लादो होननानै। एसे आगानसे दावगा हो, आंखौबो एसे मोजां भिडिअ कन्टेन्ट लाबोनो आंखौबो सापर्ट खालाम। आंबो माने नाजागासिनो दंना, 2 बोसोरानो जासिगोन नैबे चेनेल खामानि मावनाया। लासै लासैनो माने आं लासैखौसो नेबाय थायो, माने आं सर्टकाटखौल' नाङा आंनो, लासै एकदम नांगौ 5 बोसोरनि उनाव माबा मोनसे नङाथ' मोनसे जागोन ना, बेनिखायनो आंबो लासैनो नाजालांबाय थानि र' सारमोन। फेसबुकखौबो फल' खालाम, फल' खालामनो हागोन फेसबुकखौबो। आरो सोर सोर मा ओंख्रि जाखो कमेन्ट खालामना खिथाहरलाय। दिनैथ' उइकलि मार्केट सानडे, दिनैथ' मोनफ्रोमबो जायगायाव बाजार जायो जानांगौ। सोर सोर मा मा बायना लाबोखो, मा मा बायगासिनो दं, मा मा बायदों, मा ओंख्रि जागोन, कमेन्ट खालामना खिथाहरलाय। माथो कमेन्टखौनो खालामथाराखै रावबो दिनै। फेसबुकआवहायबो लाइभ फैनांसिगोनलाय र', फेसबुकआवहाय गोबावानो जाथारलायबाय लाइभ फैयिया। फेसबुकआवहाय लाइभ फैनांसिगोन र'। होहांलायबाय नै अखाया। अखा हाब्लाबो सिन्था गैया सारमोन, लाइन दंना, टिभि नायनानै थाबाय थानो हायो, मबाइल नायनानै थाबाय थानो हायो। मबाइल बेटारि जोबब्लासो माने लाइन गैयाब्लासो एसे उसुबिदा जायो, दाथ' सिन्था गैया। आं हाथायाव थांनो सानदोंमोन, एसे फ्रेस जानानै दुगैनानै थांसै र' हाथायाव। आंबो एसे माबा माबि लाना फैनि। खानायखौ दाखालिसो सिनबायलै सारमोन, बेनिफ्राय दारिखौबो एसे हाबाय, बोरै नुदोंथाय। मोखाङाथ' नायजाला नै बोरैबा माबा माबि बाजोब्बाय। जेबो नङा, मोखाङा मोखां थाबाय थागोन। मोखां महर मोखाङा जाहोआना, गावनि मावनाय दांनायासो, गावनि आखलासो मेना। मोखाङालाय मा, मोखांखौ ओरैजाय खुरू गोजाब्लाबो सिन्था गैया। मानो होनोब्ला गावनि मावनायासो जाहोगोनलाय, गावनि आखल आखुआसो दिन्थिगोनलाय। बिदिब्ला सारमोन, लाइभखौ बारा गोलाव खालामला र', दसे थाबावनोसै, बिनिफ्राय दिनैनि लाइभखौ दोनथ'नोसै। मानो होनोब्ला आंबो एसे हाथायथिं थांनि, एसे फ्रेस जानानै लानि, दुगैनानै लानि। दुगैनानै बेनिफ्राय एसे फ्रेस जानानै आंबो बाजाराव थांनि, मा मा मोनो लाना फैनि र' दिनै। दाथ' न'आवनो दं, साथाबो गैया आंहा, बायनो हायाखै। साथा बायनो सोरबाफोर फैसा हरदोंब्रा सारमोन, QR क'ड हरनोसै आं। साथानि दाम बेसे लायोथाय, 200सो लागोन नामा। थाइसेबो फैसा गैया जादों सारमोन आंनाव, जेबो मावखायाखैनो आङो, एकदम ओरैनो उन्दुसो दंगासिनो दं। मानो होनब्ला अखायानो हागासिनो दंना, बेनिखायनो मोजांसो आं खामानि मावाखै। जानायखौलाय जेन थेन न'आव रायजा होनजाब्लाबो सिरि सिरि थांनानै बोथिसे जाबाय, न'आव थाफैलायबाय। माने बेफोरबायदि जेबो खामानि मावनो हायाखैलै सारमोन, जेबो माने खामानि मावनाय जायाखै। ओंखायनो जेने थेने सिरि सिरि थांबाय, जाबाय, दलर थाफैलायबाय। बिदि अखा हाबाय थानायावलाय बोरै खामानि मावनो ना सारमोन। आरो खामानिफ्रा दावगाया, आगान बाराया माने बिदि अखा हाबाय थाबा। एसे बांद्राय सान्दुं गोसाब्लाबो माने बिदि मिडियामनि बोथोरखौ जोङो मासाव खेनफाल'सो मोनोना, बहाथो मोनबाय थानो। अखाया एसे हाहांलायबायलै। मोजां मोनदोंब्ला साबसक्राइब खालामदो, सेयार खालामदो।
सारमोन दाखालि आंखौ कमेन्ट खालामदोंमोन हा गावा सारमोनल' होनो मेदाम होना होननानै बावबाय थादो माने बावनायाथ' बावा माने सार मेदाममोन दे आं एबारनिफ्राय मेदाममोन होनसिगोन मेदाम दाखालि सासे कमेन्ट खालामदोंमोन आंखौ गावा सारमोनल' होनो मेदाम होना होननानै जेबो नङा दे बेलाय नोङो जाला माला आखल आखु देखायोब्ला नोंखौ बोरै सनमान मोननो ना बेनिखायनो जेब्लायबो गिदिरखौ सनमान होनो नाजा गिदिरनि खोथाखौ जेब्लायबो ला गोसो हो नङाबा जोंफोरबायदि जेराव मेराव नों हाजिरा मावलाबायनानै गोदाव सोराव खामानि मावलाबायनानै थानांगोनबो आं हले बुंखायोलै नोंथांमोना 25 बोसोर खस्थ' खालामब्लासो 25 बोसोरखौ जिराय जिराय मोनजागोन नङाबा नोंथांमोना बे सिगांनि 25 बोसोरखौ ओरैनो गोदाव सोराव हगार हरोब्ला ना उननि 25 बोसोरावहाय गाबनो नांगोन जेरै जोंफोर नै दा आं सिगांनि 25 बोसोरखौ जायै लोङै बिन्दास हाजार हाजार फैसा उराय होबाय दा गैला नै एकदम खाफाल हमनो गोनां जादों दा बेंगलर दिल्ली मुम्बाइसो थांनो गोनां जासिगोन आंहाबो उफाय गैला थानांसिगोन र' साननैसो थाना आं एसे बेलेग जायगायाव खामानि मावनो थांसैलै सारमोन आं जे जायगायाव थाङो अबे जायगायाव थायो मा जायगायाव थायो नोंथांमोननो देखायबाय थागोन भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थाब्लानो जाबाय नायबाय थाब्लानो जाबाय जे सामफ्रामबो भिडिअ होलांबाय थागोन नोंथांमोननो इउटुबाव माने सानफ्रामबो भिडिअ नांगौ जों फिसा चेनेल ना सानफ्रामबो भिडिअ होनांगौ जायो मा भिडिअ होनो मा हगारनो जाबाय थायो माने माबायदि भिडिअ होआखौ नायजागोन बेनिखायनो आङो जि भिडिअ मोनो बेखौनो दा होबाय थानाय जादों दै सारमोन मोजां मोनोब्ला नायब्लानो जाबाय चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय मानो होनोब्ला जों फिसा चेनेल ना दा जाखांफुनाय बेवहाय माने सानफ्रामबो भिडिअ होनांगौ जायो बेनिखायनो माने जि भिडिअ मोन्दों जानला मानला जेराव मेराव बेखौनो आं होबाय थानाय जादों दै नोंथांमोनखौ आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअफोरखौ मोजां मोनोब्ला नायब्लानो जाबाय चेनेलफोरखौ साबसक्राइब खालामनानै लादो सारमोन सापर्ट खालाम आंखौबो एसे दावगाहो एसे आगानसे दावगानायाव सापर्ट खालाम सारमोन अखा सारमोन नै एकदम अखायाव दं आं दा नै अखायाव दुगैखागोन ना बेनिखायनो अखा सिजादों आं बिदि होननानै नोंथांमोना सिजानो नाङा दै अखाफोरखौ मानो होनोब्ला लोमजाबायोब्ला गगाफोर मोनोब्ला नोंथाङानो खस्थ' मोनगोन ना बेनिखायनो आंबोथ' गगा सगा मोननो हागौ नै दा सिजादों अखायाव आंबो नाजाबाय थादों सारमोन गोबां खस्थ' खालामगासिनो दं सारमोन नैबे चेनेलनि थाखाय बेनिखायनो सापर्ट नांगौ सापर्ट खालामलांबाय थादो सारमोन आंखौबो प्लिज रिकुवेस्ट खालामो नोंथांमोनखौ सारमोनखौ नोंथांमोननि अनसायनाय नांगौ जेब्लायबो मदद खालामगोन होननानै आसा खालामो सारमोनखौ ओइ मबाइलावनो अखा गोलैलायबायलै नांदेरला जोबलायबाय नै सारमोन बिदिब्ला सारमोन दिनैनि सानडे स्पेसियेल लाइभखौहाय दिनैथ' देवबार दिनैथ' जोंहा सुटि दिनै देवबार आंबो हाथायाव थांनोसै हाथायाव थांनो माने एसे दुगैनानै लानानै आङो हाथायाव आङो एसे भिडिअ बानायना लाना फैनो र' नोंथांमोनजों सेयार खालामलायनि अखा हादोंलै सारमोन अखा हानायखाय माने बारा मोजां जानाय नङा नामा अखाखौ आरो मबाइलखौहाय माने हमोब्ला सारा बिदि माबा गैयाब्ला अखाया माने मबाइलाव सियोब्ला मबाइलाव दै हाबोब्ला माने मबाइला गाज्रि जानांगौब्लाथ' भिडिअ बानायनो हानाय नंला आं सारमोन गंसेल' नायल' जाल' मबाइल सारमोन माथो खालामनो गोदानबो लानो हाया बायनोबो हाया बेखौनो सोलिगासिनो दं जाबाय 4 बोसोरसो जाबाय मबाइला 3 बोसोरसो आरो सालायबावगोन आं बेखौ 2-3 बोसोरसो 5 बोसोरसो सालायगोन आं बे मबाइलखौ उफाय गैया गोदानबो बायनो हाया थाखा फैसाबो गैया नोंथांमोना अनोब्ला एसे मदद खालामहरदो सारमोन 50-100फोर हरला बायदो QR कड होनोसै आङो
मबाइलफोरखौ एसे मोजां लानो हागोन नामा जमा खालामनानै नोंथांमोननि सापर्टजों बारा नाङा दे सासेयाव 50-60 थाखा 30 थाखा 25 थाखा हरलाबायबानो जागोन सारमोन माने जमा खालामगोन आङो नोंथांमोना हरमारलाय सारमोन मोजां मोनोब्ला 15 थाखा 28 थाखाफोर जमा खालामनानै दोननि आङो मबाइल गंसे लानि मोजां मोजां भिडिअ कन्टेन्ट होबाय थानो आं नोंथांमोननो र' बे अखा बोथोर माबाया अखा हानाया एसे खम जाथोंसै अखा हानाया एसे माबा जाथोंसै बिनिफ्राय आङो बेलेग जायगायाव ट्रेभेल खालामनो थाङि बे अखायानो सारमोन न'निफ्राय ओंखारनो हाया माथो बिराद दिस्टार्ब जागासिनो दं अखा गैयाब्लाबो बिराद माने खस्थ' मोनो सान्दुं दुंब्लाबो आरो अखा हाब्लाबो बिराद खस्थ' जों मानसियारि सारमोन बोरै माबायदि माने खस्थ'खौ सैनांगौ जाना फैयोब्ला अखा हाब्लाबो सान्दुं दुंब्लाबो माबा मोनसे मावब्लाबो माने जोंनियावनो आरोना दुखु खस्थ'खौ सैनांनाया जोंनो आरोना मानसि हारियानो ओरैबायदि माने दुखु खस्थ'खौ जोङो माने रुजुनानै लानो गोनां जायो दुखु खस्थ'नि गेजेरजों जोङो सौसिलांनो गोनां जायोना सारमोन जोंखौ माने मानसि हारि हिसाबै मानसि इसोरा जोंखौ मानसि हिसाबै सोरजि हरबाय खिन्थु संसारनि बुहुमनि दुखु खस्थ'खौनो जों लाजोबनांगौ जायो सारमोन माथो खालामनो सोरनाबा मोदोम गिदिर प्रेसार थागोन सान्दुंखौनो सहायनो हाया सोरनाबा आथिङा लेंग्रा थागोन थाबायनो हाया सोरनाबा आखाइ गैया थाबायनो माबा जानो हाया सोरबा मेगन नुवा सोरबा खोनाया बेफोरबायदि माने जों मानसि हारिनावसो सेस माने दंजोबो आरोना सारमोन रुजुना लानो गोनां जायो बिनिखायनो माने सारमोन मानसिया फाब मावनो नाङा दै फाबा माने फाबनि फिथाइखौ मोनो मानसिया बेनिखायनो जानो हागौ बिथांमोना सिगांनि जोनोमफ्राव पापफोर मावदोंमोन नामा बिदिसो होनांसिगोन बेनिखायनो देग्लाय नैबे मानसि जोनोमाव भुगिनांदों नामा बेफोरबायदि माने साननाय फैयो आरो आंनियाव नोंथांमोना मा सानो मिथिया खिन्थु मानसिया पाप मावोब्ला पापनि फिथाइखौ मोनमारो दै बेखौ हले गोसोआव लाखि सारमोन बेनिखायनो जेबो जानला माला दा माव सैथोला जों जुजि खिन्थु नोङो बिरि सिगारेट जुमाय लोङाब्ला गय सिगारेट जायाब्लानो नों सैथो जाया दै मानसिया पापिखा जेब्लायबो रावबो सैथो गैखाया माबा मोनसे माबानाय लिरनायाव नाय मानसिनाव माबा मोनसे नङा मोनसे खमै थाखायो दै सारमोन बेखौ हले गोसोआव लाखि नोङो हाजार मोजां जानो हागौ सिङाव नोंना माबा मोनसे नङा मोनसे खमै थागोन आरोना बेनो आरो बिदिब्ला सारमोन लाइफखौहाय बारा गोलाव खालामना दोनथ'नाय जासिगोन बिदिनो लोगो मोनलायबाय थागोन सम सम थाबैनो नोंथांमोना चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै 2K कमप्लिट खालामनानै होदो बारा नांथारला सारमोन 80 जन नांबावगौमोनलै 1K जानो 2K जानो नोंथांमोना थाबैनो साबसक्राइब खालामनानै 2K खालामना होगोन आसा खालामबाय सारमोन मदद होलांबाय थागोन होननानै अनसायलांबाय थागोन होननानै बे चेनेलनि नामा जाहैबाय सायखं दि ब्लग अरायबो नोंथांमोननि मदद नांगौ अनसायनाय नांबाय थागौ बिदिब्ला लाइफखौहाय दोनथ'नोसै सारमोन जै बर' हारिनि गोजोन्थों।